justice. Pungwan Bora Mudabad. We want justice. Jai Bora Harine. Behaya Jagnika. Behaya Jagnika. Hey Hagan Hahua. Hey Hagan Hahua. फाग्लिजरा फाटुनि 3600 बिघा हाखौ माने आदानि कम्पानिनो होनो होननानै प्रमद बर'आ पुलिस फर्स बाहायनानै बेयाव सिमा थुनो खुन्थिया थुनो होननानै फैदोंमोन गोबां पुलिस फर्स फैदों दा बिनि गेजेराव गोबां रायजो राजाफ्रा हिनजाव हौवा बयबो ओंखारदों उन्दै गथ' गोरलै गासिबो ओंखारदों फुंनि 7टानिफ्रायनो बिसोरो बेयाव ज' जादों दा बिसोरो खुनुदिन आदानि कम्पानिनो बे जायगायाव हा होआ नांगौबा थै होगोन नांगौबा जिउ होगोन थेवबो हा होआ बे थांखिजों बिसोर दिनै जे पुलिस फर्स लानानै जे सिमा बोनो फैदोंमोन बेखौ होबथानाय जाबाय दा गोख्रोङै होबथादों जों बयबो बेखौ ससियेल मिडियायाव नुदों दा बयबो रायजो राजाफ्रा बेखौ मिथिबाय दा थारैनो बेयो मोनसे थांनानै थानायनि संग्राम बियो बे बासबारि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थांनानै थानायनि मोनसे गिदिर संग्राम मोनसे गिदिर जुजिनाय आरो बे जुजिनायाव दिनै बिसोर दिनै देरहासार जाबाय आरो बेनो दिनै जोबथा नङा आरो हयथ' गाबोन समफोरलागै आरो फैबावनो हागौ बेनि थाखाय बिसोर अरायबो थियारि रेडि जुजिगोन गाबथागोन आरो जों बे हाखौ जेरैबो रैखा खालामगोन बे बाथ्राखौ बुंदों दा साननो गोनां बाथ्रा बेनो दिनै प्रमद बर'आ रायजो राजानि एथ' खुद्रिनायखौ मिथिनानैबो मिथिबायदि मानो अख्रा खालामनानै बे हाखौ आदानि कम्पानिनो मानो होनारदों फारसेथिं जोंहा आयेन दं 6 सिडुलनि आयेन बे 6 सिडुलनि आयेनाव बियो गुबुन बाहेरानि मानसिनो ट्राइबेल नङि मानसिनो खुनु हा फेरलेसो हगारनो हाया प्रमद बर'आ अब्ला बे 6 सिडुलनि आयेनखौ सिफायनानै दिनै बे गावनि बर' फिसाफोर मावनानै जानाय बे हाखौ दिनै सेनानै गुबुननो जे हगारनो होनो नागिरदों हाखौ बे बेसेबां गिदिर अननाय बाथ्रा बियो अननाय बियो जाथिखौ अलखदाव खोलैनानै डेभेलपमेन्टनि नामाव 3600 बिघा हा मालायनो होनानै दिनै रायजोखौ आलाय सिलाय खालामनाय बेखि मोनसे डेभेलप जायो बे खुनुदिन डेभेलप जानो हा बियो डेभेलपमेन्टआ बेखौ होना गावनि हा हु फाननानै रायजो राजाखौ मोदै रथर सोगाबनानै जोङो बे आदानि कम्पानिनो हा होनानै बेयाव मोनसे डेभेलपमेन्ट लाबोनो नागिरनाय बे खुनुदिन बे डेभेलप जाया बेजों रायजो राजा बेखौ गनाय हाया आरो बे रायजो राजानि खुनु समस्याखौ समाधान खालामनो हाया आरो बे जोंनि डेभेलपमेन्ट लाबोनो हाया आरो जों दा नुगासिनो दङ जे आदानि कम्पानिया दिनै सारा भारत बर्षआवनो गासै 8था बे ट्राइबेल पावार प्रजेक्ट दङ बे ट्राइबेल पावार प्रजेक्टनि गेजेराव बियो 8थानि गेजेराव टटेल दिनैसिम माने एज अन 31 मे 2024 होनना बुंदों 31 मार्च मेनि 2024 सिम बियो मात्र 3315 जनल' साख्रि होदों दा अब्ला बे 8था इन्डियानि बे जेसेबां थार्मेल पावार प्रजेक्ट बेयाव मात्र 3315 थाल' पस्ट साख्रि होदोंब्ला बियो अब्ला जोंनि बासबारियाव बेसेबां साख्रि होगोनब्ले दा बे बुंलादों बियो 8000 9000 10000 साख्रि होगोन होनना बुंलादों बे मिसा खोथा
एथ' मिसा खोथा बुंनो हागौ प्रमद बर'आ लासिंसिं बोरै बुंनो हायो आरो बे बुंबावदों बे जे गुजरातआव राजस्थानाव अन्ध्र प्रदेशआव इसिबां बे बर'फोर लेबार मावहैदों खामला मावहैदों बिसोरखौ लाबोजोबनानै बेयावनो साख्रि मावहोनो हायो ओरै होनना बुंदों प्रमद बर'आ दा आं दिनै बेखौनो प्रस्न' खालामदों प्रमद बर' नोंहा जुदि एफाराम साहस दंब्ला नोंहा जुदि एथ' हिसाब दंब्ला डेभेलपमेन्टनि नोङो जेरै खोथादों बे मानसिखौ लाबोजोब सिगाङाव दानो लाबोजोब गासिबो लाबोनानै साख्रि होनो होनबाय बे बासबारि ओनसोलाव लाबोजोब गासिबो बे गुजरातआव साख्रि मावनाय ओमफ्राय राजस्थानाव साख्रि मावनाय अन्ध्र प्रदेश साख्रि मावनाय बेखौ लाबोजोबनानै साख्रि फै प्रमद बर' ना साहस दंब्ला एनाउन्स खालाम गाबोननो फोसाव नोङो अब्ला बे रायजो राजा सिन्था खालामगोन जों लाबो दा रायजोफोर बे मिसा खोथा बुंलांदों प्रमद बर'आ बे खुनुदिन बे माने मिसा खोथा बुंनो थाखाय बे खुनुदिन एसेबो उसुबिदा मोना बे नङै नङै खोथा बुङो रायजोखौ माने आन्दायहोयो दा बिनि गेजेराव सोरबा बिदि देवान मानसिफ्रा बुंफाग्रा दङ डेभेलपमेन्टखौ नांला नामा जोंनो उन्नति नांला नामा ओरै होनलाबायग्रा दं उन्नतिया माबोरै जायो बिस्रा खुनु माने सिन्था गैया दा दिनै बे थार्मेल पावार प्रजेक्टआ जुदि बासबारि जायोब्ला बे एरियायाव बिराद मोनसे पलिउसन जागोन दा गुबुन गुबुनाव जेरै जादों जों बेखौ दिनै हिसाब मोननो लागासिनो दं जों मिथिगासिनो दङ बिराद गिदिर पलिउसन जागोन एयार पलिउसन ओमफ्राय वाटार पलिउसन जागोन बे जायगायाव दैफ्रा गासिबो गोसोम जाजोबगोन मेलेखा मेलेखा जाजोबगोन बे जायगायाव आरो बे एयाराव पलिउसन जागोन बे गोसोम उखुन्दै जागोन ओमफ्राय उखुन्दैनिफ्राय मैला जेरै खयलानि मैला बे खाथि खाला एन्टार बे 15 माने 20 किल'मिटार एरियायाव बे गोलैगोन गासिबो बियो बेनि माने खयलानि दास्टआ बे माने खयलानि मैलाया बे उखुन्दै गुन्दैया बे गोलैगोन आरो बे खाथि खालाव जोङो बे खयलानि उखुन्दैजों गोलैनाय माने मैलाफ्रा दांबानो मेलेखा मेलेखा गोसोम गोसोम मोनजोबगोन आरो बे आदानि कम्पानि बे थार्मेल पावार प्रजेक्टजों जोङो स्किन बेमार जागोन बिगुरनि बेमार जागोन केन्सार जागोन बायदिसिना अनेक रेकर्ड दं दा बेफोरखौ दिनै बिखानि हाव फावनि हां लानायनि प्रब्लेम दङ बिदि गोबां दै रेकर्ड मोनगासिनो दङ दा दिनै बेखौ मिथिखानानै दिनै बे जायगायाव बोरैहाय दिनै बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ मानो लाबोनो नागिरदों ओंखायनो जों रायजो राजाया होबथादों जोबोर बाथ्रा मोजां जों साबायखर धन्यबाद होयो जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बासबारियावनो कनफारेन्स खालामनानै बेयावनो आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थांखिखौ बेयाव लाजेनदों दा दिनै बे जायगानि आफा रायजो राजाफ्रा बे दरलायसे हाखौ लाखिनो थाखाय बे बड'फानि बे आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि जानाखि थांखि बे थांखि थैया नोंसोर दं बे जायगानि रायजो राजाफोर थैया दङ बेखायनो दिनै पुलिस मिलिटारिफोर फैनायखौ दिनै नेवसिनानै बिसोरखौ जों माने जुजिनानै नारा जुजिनानै दिनै बे जायगायाव बे खुन्थिया गायसननायखौ जों होबथादों आं साबायखर होयो आरो बेनो मोनसे संग्राम जाथोंसै बेनो संग्राम बासबारिनिफ्राय संग्राम स्टार्ट जाथोंसै जे बे प्रमद बर' बादि जोलैनि हांगार जाथि बेरेखा खालामग्रा जाथि माने खथि खालामनाय थांखि लाग्रा बे प्रमद बर'खौ होखारनायनि थांखिया बासबारिनिफ्राय जाथोंसै सारा बर' फिसाफ्रा दिनै बुजिथोंसै सारा बर' फिसाफ्रा दिनै बुजिदोंसै बर' फिसाफोर बयबो बुजिदों आरो बे प्रमद बर' बादि थगायसुला नंखाय खोथा बुंग्रा मिथ्याचारि अत्याचारि जाथि थगायग्रा जोलैनि हांगार बेखौ होखारनो थाखाय दिनै बयबो जानजि खाफ्राबाय बासबारिनिफ्राय बे दिनै फुंनिफ्रायनो बिथांमोना जाया लोङा दै गैया दिनै सान्दुं गोसा नेवसिनानैब्लाबो जे गावसिनि हा हुनि रैखाथि जे आजै आजौ बिथांमोना होलांखानाय जि मोन्थाय बेखौ दिनै पुलिसजों जुजिनानैबाबो बिथांमोना दासिमबो बे मोन्थायनि थाखाय खस्थ' खालामनानै दं दा बिथांमोननि खस्थ'आव जों अरायसमबो बिथांमोनजों मदद दं आरो हेफाजाब दं आरो बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लाबो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों गसंबाय थागोन दा दिनैहाय नंगौ गमामायैनो जौगानायखौ बयनोबो नांगौ नाथाय जौगानाया दिनै गावनि मोन्थाय हा हुखौ दिनै फाननानै नङा दिनै जौगानायनि मुङाव दिनै जोङो जोंनि हा हुखौ जों सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो हाया मानो होनोबा बोसोर बोसोर आगोलनो बर'फ्रा गावनि बे आसाम हाखौ दिनै गुबुन जाथिनो हगारनांबाय सोरबा सरखारनि षड़यन्त्र दिनै आसाम सरकारा बै फैबाय थानाय समाव थांनाय समावहाय खुनु दायित्व लायाखै बिथांमोना दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दंब्लाबो जोंनो दिनै हा हुनि रैखाथिखौ होनो हायाखै दिनै जेब्ला दिसपुरखौ बिथांमोना दखल खालामो जेब्ला केपिटेल बानायो बेवहाय जोंनि ट्राइबेल बर' मानसिफोरखौ बिथांमोना दिनै गुबुन दाब दाब जायगायाव दोनदों नाथाय बिथांमोननो हा हगारनायनि थाखाय साख्रिनि
एबा दिनै थांनानै थानायनि खोथा होदोंमोन नाथाय बिथांमोना दिनै कार्बि आंलं बादे गलाघाट बादियाव दिनै बिथांमोना दिनै दासिमबो जेबो गैयालासिनो संसार जानानै दङ थिग बिदिनो दिनै आदानि बादैया दिनै मोनसे प्राइभेट कम्पानि गोदो प्राइभेट कम्पानिया दिनै जोंनो साख्रि होगोन सोरनोबा होगोन होननानै खुनु जोङो बुंनो हाया मानो होनब्ला दिनै आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि पावारा मालाबाबो प्राइभेट कम्पानियाव एप्लाइ जाया बेयाव मालाबाबो दिनै बुंनो हाया नारसिननो हाया दिनै जोंनि बिटिसि ओनसोलावहाय एनटिपिसि आरो दिनै धालिगाव बादि बिआरपिएलआव दङ बेयावहायनो दिनै जोंनि बर'फ्रा बै समाव हा हगारनायफ्रा दिनै साख्रि मोनगोन होननानै जि खोथा होनदोंमोन नाथाय बिथांमोना मोनाखै दिनै सालाकाटि बादियावहाय कारेन्ट मुथासेबो मोनाखै अब्ला दिनै जोङो जोंनि बे ओनसोलनिनो मानगोनां रायजो राजाफ्रा बै आजै आजौ बिथांमोन होलांखानाय हाखौ दिनै सेक्रिफाइस खालामनानै बे मोनसे प्राइभेट कम्पानियाव दिनै आसा खालामनानै थागोन बे मालाबाबो जानो हानाय नङा आं दिनै बिटिसिनि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ खावलायनो लुबैदों दे जोंना अनारेबल गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय दे जोंनि बे बिटिसि ओनसोलावहाय जोंनि 6 शिड्युल ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आरो दिनैहाय गोबां हा हगारनांगौ होननानै डिरेक्सन फैबाय दिनै बिथाङा दासिमबो होखारनो हायाखै अब्ला दिनै जोंनि बर'फ्रा दिनै मावनानै जानाय जुग जुग बोसोर दिनै बेखौसो बिथांमोना नोजोर जाबाय थादों दिनै आसाम सरकारा मानो जोंनि ट्राइबेलफोरखौल' बिथांमोना नोजोर होबाय थादों ट्राइबेलफोरनि हाखौ बे आसामाव बिथांमोना मानो लाङाखै दा दिनै जोंहा दिनै जोबोद जोङो दुखु मोनदों आरो दिनै जोंनि पुलिस डिपार्टमेन्ट जाय बिथांमोना दिनै रायजो राजा बिथांमोनखौ दिनै होबथाफैदों बिथांमोना बुंदों दे गावसोरा जाहैबाय जोङो सरकारनि जि दायथ' मोनदों बेखौसो पालन खालामदों नाथाय नोंथांमोना दिनै बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांजों रायलायोब्लानो बे जानानै फैगोन होननानै बुंदों अब्ला दिनै पावारा मानगोनां बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथांनाव दङ बिथाङा सासे बर' जानानै बिथाङा सासे दिनै इलेक्टेड रिप्रेजेन्टेटिभ सासे काउन्सिलनि हेड जानानै रायजोफोरनि गोरिबफोरनि मावनो थाखाय बिथांमोना दिनै समायखिरा लानानै मानो दिनै जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ दिनै गावनि हानिफ्रायनो आजै आजौ होलांनायनिफ्रायनो मानो होखारनो नागिरदों आरो दिनै बे गोदान बाथ्रा नङा गोबां चिरां बादियाव भुटान बर्डाराव दिनै गोबां जोंनि बर' आइजोफोरखौ जोंनि बर' मानसिफोरखौ बिथांमोना होखारबाय थादों नाथाय गुबुन जाथिनि मानसिफ्रा संसार जानानै दङ दिनैहाय जे जोंनि मानगोनां गेदेमा रायजो राजा बिथांमोना जुग जुग रायजो जानायाव सोरबा एसपि असि सोरबा डिसिआ दिनै फर्सफुलि बिथांमोना होखारनो नागिरदोंबा खुनु बेयो भारतनि संबिधाननि आयेननि बेरेखा खुनु गिनांगौ गैया मानो होनबा जोंहा ट्राइबेल हिसाबै जोंहा मोनथाय दङ बिटिसि 6 शिड्युलाव आरो दिनै सोरबा पुलिसफ्रा आं खोनानो मोनदों नोंथांमोना हा हुनि फाट्टा दंना गैया होननानै बुंदों अब्ला नोंथांमोना सिन्था खालाम दिनै बिटिसि 6 शिड्युलानो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआनो जोंनि बे हानि मोनसे मोनथाय बेनो मोनसे जोंनि सार्टिफिकेट 2006आवहाय जोंनि ट्राइबेल थागिबिफोरखौ दिनै जोंहा हाग्रा बंग्रा थानानै संसार जानो थाखाय भारत संबिधानानो दिनै मोनथाय होखाबाय आरो 2003आव जेब्ला बिएलटिजों बिटिसिआ सक्ति जायो अब्ला दिनै बेहाय जोंनि ट्राइबेलफोरनि हा हुखौ दिनै सेफगार्ड होनो थाखाय जोंनो दिनै मोनथाय होखानाय बेयाव खुनु दिनै बिटिसि सरकार आसाम सरकारा नोंथांमोननि रायजो राजानि कनसेन्ट मोनाब्ला मालाबाबो नोंथांमोननि हाखौ सेनानै लानो हाया बेयाव आरो बे भारतनि संबिधान संबिजित जोंहा मोनथाय दङ आरो सोरबा एसपि असि सोरबा सार्कल अफिसार सोरबा इएम सोरबा मिनिस्टार एमएलएफ्रा दिनै बेखौ जर जबस्ति खालामदोंब्ला आयेननि बेबस्था लानो हायो नोंथांमोना गिनांगौ गैया आरो दिनै बे हाबाफारियाव बर' माहारियारि फरायसा आफादा बिखा फोदाननानै जों गसंनानै दङ आरो दिनै जों मिथिनो मोननायाव जों बुजिनो मोनदों दे 2020आवहाय बिटिआर सक्ति जायोब्ला 7.2 आव दफायाव दङ दे दिनै बेसेबां गभर्नमेन्टनि फरेस्ट लेन्ड कास्ट लेन्ड फौजि हा दिनैहाय ग्रेजिं लेन्ड बे गासिबो सरकारनि जागोन होननानै बिथांमोना लिरनानै लाबोदों अब्ला दिनै आसाम सरकारा बेखौनो एप्लाइ खालामदों दि बिटिसि ओनसोलाव फाट्टा गैयै हा फरेस्ट हा दिनै बे गासैबो बिथांमोननि दखलाव दं बिनि थाखायनो बिथांमोना प्रान गोनां बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथांखौ फर्स खालामनानै बिथाङा दिनै पुलिस लानानै खुन्थिया गायनो थाखाय बिथाङा सफैदों रायजो राजानि कनसेन्ट गैयाब्लाबो अब्ला दिनै सिन्था खालामदों बिटिसि 6 शिड्युला दंना गैलिया आरो दिनै बेखौ होबथानोबा मानगोनां रायजो राजा नोंथांमोना दिनै खौसे जानांगोन मानो होनोबा रायजो राजानि दिनै कनसेन्ट गैयाब्ला खोथा गैयाब्ला मालाबाबो बिटिसि सरकारानो जाथों आसाम सरकारानो जाथों आसाम पुलिसानो जाथों सोरबा सार्कल अफिसारानो जाथों बेयाव खुनु हात होनो आखाइ गैया
बेनि थाखायनो आं गुरै खावलायदों बे ओनसोलनि खाथि खाला रायजो राजा नोंथांमोनाबो फैनानै मदद खालामनांगोन मानो होनबा बेयाव इन्डास्ट्रि जानाय लोगो लोगो दिनै 29-30 किल'मिटारसआ दिनै बेयावहाय दिनै एफेक्ट जायो